खुलुमबाय बयनिसिमबो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो मोजां हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसेनो देग्लायनि रंजालि बैसागुखौ बयबो जेन गाजा गोमजायै रंजा बाजायै बारग'हरनो हायो थांनाय बोसोरनि बायदि, बेखौनो आङो आसा खालामबाय। ओमफ्राय जोंबो रंजानो होननानैनो फुरा रेडि जाखाबाय नै। ओमफ्रायो नोंथांमोनाबो बयबो रंजादो गाजा गोमजायै। बोसोराव खनसेल'सो नालाय रंजालि बैसागुआ, बयबो गाजा गोमजायै रंजानांगौ। बयनिसिमबो मोजां हामलायनायखौ जासिहरबाय आरो जोंनिस्राय गेदेरफोरनो जोंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय, उन्दैसिनफोरनो जोंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय बेखिनियानो, खुलुमबाय। खुलुमबाय।